नैजिबाथि दावहारु मुंख्लं ट्रफी 2023 जोलुर गेलेनाय बादायलायनाया दिनै 29 अक्ट'बर खालारनिफ्राय जागायजेनबाय। 29 अक्ट'बर खालारनिफ्राय जागायजेननानै 8 नबेम्बर खालारसिम क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा आनसलिक स्पर्ट्स एसोसिएशननि गेलेग्रा फोथाराव दावहारु मुंख्लं ट्रफी कमिटिनि बानजायनायजों 29थि दावहारु मुंख्लं ट्रफी 2023 जोलुर गेलेनाय बादायलायनाया दिनै जागायजेनबाय। मख'जाथावदि बे दावहारु मुंख्लं ट्रफी जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ इं 1997 मायथाइनिफ्रायनो बड'लेण्ड सोमावसारनायाव गाव गावनि बेसेन गोसा जिउखौ बावलांनाय मुंख्लंफोरखौ गोसोखांनायजों लोगोसे मान बावनानै खुंबोबाय थानाय जादों। बेखेवजेननाय गेलेनाया 11 स्टार क्लाब आरो बारहुंखा एथलेटिक क्लाबनि गेजेराव जायो। 25थि दावहारु मुंख्लं ट्रफी 2023 जोलुर गेलेनाय बादायलायनायाव गासै मोन 8 जोलुर हानजाफोर फारियै 11 स्टार क्लाब, बारहुंखा एथलेटिक क्लाब, सालबागान एससी, अदालगुरि एससी, बिवेकानन्द एफए, दतमानि DASA 11, MASA, नलबारि आरो बिजनी फेरेंगा क्लाबफोरा बाहागो लागोन। हाबाफारि बायदियै दिनै बेलासिनि 3 रिंगासो समाव गेलेजानाय जोलुर बादायलायनायखौ बेखेवनानै थायो BTRनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी। 25थि दावहारु मुंख्लं ट्रफी 2023 जों लोब्बा लाखिनानै दिहुननाय खुगालाइसि दावहारुखौ बेखेवनानै होयो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि रंगिना दैमारिया। दिनैनि बे 25थि दावहारु मुंख्लं ट्रफी 2023 जोलुर गेलेनाय बादायलायनायनि बेखेवजेननाय साननि हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला गेलेमु गौथुमनि आफादगिरि कबिरन्जन ब्रह्म, क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारि लोगोसे ओनसोलनि गोबां सानसुमै दैदेनगिरिफ्रा बाहागो लानायजों लोगोसे जोलुर गेलेनाय नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा बाहागो लायो। बे जोलुर बादायलायनाया बिटिआर हालामाव जोलुर बादायलायनायजों समान गोजाम मोनसे जोलुर बादायलायनाय। 25थि जोलुर बादायलायनायाव बाहागो लानानै मोननानै गोजोननाय मोनदों। बाथ्राया बेनो, जोंनि सरकारा बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि बिटिआर ओनसोलाव माबोरै खौसेथि आरो सान्थिखौ जोङो दानो हागोन। खौसेथि आरो सान्थिखौ जोङो दानोब्ला जोंनि गेजेराव गोमालांनाय जोंनि जे जोलुर बादायलायनाय बा खेला दुला बेफोरखौ जोङो बोखांफिननांगोन। सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोनायजों लोगोसे खेला दुलाखौबो जोङो जौगाहोनांगोन। बे बिथिंजोंनो जोंनि सरकारा खोब गुरुत्तयै जों खामानि मावबोगासिनो दङ। जोलुरनि गेजेरजों हारिखौ गोजौ फारसे सिनायथि होनो हागोन ना सानो? मोनसे खोन्थाया सैथो, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गेरेमसा हारि दानायनि सानस्रिखौ जोंनो सोरजिनानै गालांबाय। गेरेमसा हारि दानो होनोब्ला जोंनाव गोबां मा नांगोन, केरेक्टार्सखौ नांगोन। केरेक्टार्स होननाय लोगो लोगोनो सोलोंथाइ बिथिङाव जोङो एखे आखा फाखा जानांगोन, जायखौ जोङो इंलिसाव सफिस्टिकेटेड होननानै बुङो। सफिस्टिकेटेड गावनो जुदि जाग्रोआब्ला समाजखौ दैदेननाया गोरलै नङा। नंखायनो जोंनि बे जेनेरेसनखौ जोङो सफिस्टिकेटेड मोनसे मुगानि जोंबो जौगानो हानाय गेरेमसा हारि दानायनि मोनसे सानस्रिजों बा केरेक्टारिस्टिकजों जों आवगालांनायनि थांखि। नंखायनो जोंहा फोथायनाय दङ, गुबुन गुबुन हादोरा जेरै चाइना, आमेरिका बायदिया जुदि स्पर्ट्सनि गेजेरजोंनो गावसोरखौ इस्टाब्लिश खालामनो हादोंबा, बर'फ्रा एसेबां गिदिर दावहारु हारि जानानै जोलुर बा बादायलायनाय बा गेलेनाय बानायावहाय जोंनि हारिया बिदि चेलेन्जजों खामानि मावनो हाया, बेखौ आं फोथाया। मानोना जोङो चेलेन्जिं मोनसे हारिखा, जों दावगानो हागोन। जोलुर बादायलायनाय बेयो जागायबायदि आं गिबि आंनि गोसो गोजोननायखौ फोरमायग्रोबाय। जों जेबादि आसा लानानै 25थि दावहारु मुंख्लं ट्रफीनि जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ जों फुंनिफ्राय जेबादि हाबाफारि लादोंमोन, बे गासिबो साक्सेसआनो जाबोजोब्बाय। बिनि थाखाय आं गोजोननाय फोरमायग्रोबाय। दिनै मा हाबाफारि लानाय जादोंमोन सार? जोङो गिबिसिन हाबाफारिया जोंनिया बेनोमोन जे मेन गेट अपेनिं। बाहाय गाहाय आलासि हिसाबै दंमोन जोंहा दतमा ओनसोलनि 8 नं दतमा समस्तिनिनो MCLA मानगोनां श्री प्रकाश बसुमतारी सार बिथां। आरो बिनि उनाव जोंहा आफादनि फिरफिला बिरहोनाय, बेखौ आफादगिरि हिसाबै आं बिरहोदों। आरो बिनि उनाव दङ जोंहा मुंख्लंफोरनि बिबार बावनाय। बे हाबाफारियाव डिस्ट्रिक्ट कमिटि एबसुनि मानगोनां नेहाथारि बिथां खाम्फा बसुमतारी बिथांखौ जोङो आलासि हिसाबै लिंहरनानै बिबार बावहोजेननाय जादों। दिनै गेलेजेननाय टिम हिसाबै बबे हानजाया गेलेजेनखो? दिनैनि बे बादायलायनायनि गिबि बादायलायगिरिफोरा जाहैबाय 11 स्टार बङाइगाव क्लाब भार्सेस
बारहुंखा एथलेटिक क्लाब क'क्राझार बेनि गेजेराव जादों। उद्देश्यआ मा सार जिहेतु बेखौ 25 बोसोर गोलाव समनिफ्राय होबोबाय थादों दावहारुफोरखौ गोसोखांनानै थांखिया मा? बेनि गुदि थांखियानो बेनो जोङो जाय बिथांमोनहा जाथिनि खामानि मावनानै जोंनि जाथिनि अबस्थाखौ दिनैसिम बे समसिम बे अबस्थायाव लाबोनो हानाय जाय मुंख्लं जोहोलावफ्रा सुप्रिम सेक्रिफाइस खालामनायनि गेजेरजों जाथिनि थाखाय जाथिखौ मेगन गेवहोलांदों बे बिथांमोनखौ जोङो अराय सम सिबिनायनि थांखिजों जोङो बे जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन बाहागो लानो? रायजो राजाफोरखौ आं बेखिनिखौ खावलायगोन गुबुन बोसोरफ्राव जेरैबायदि जोंनि बे हाबाफारियाव दोलै नोगोरै फैनानै जेबायदि साक्सेस खालामफैदों देग्लायनि बे 25थि दावहारु मुंख्लं ट्रफि बादायलायनायखौबो बिदिनो मुंख्लंफोरखौ सिबिनायनि मुङाव जाहाथे खुनु दावराव दावसि जाया जाथे जोंनि बे हाबाफारिखौ साक्सेस खालामो आरो अराय सम माने जोंनि बे दावहारु मुंख्लं ट्रफिखौ फोथांनानै लानायाव बयबो जाहाथे जोंखौ हेफाजाब होयो बेखिनिखौ आं रायजो राजाखौ खावलायबाय। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।